खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरनि राजखान्थिनि आपडेट। बिपिएफ दोलोआ इउपिपिएल दोलोजों रुजुनायाव लासै लासैनो लाथिख' जानो थांगासिनो नामा? 14 नं चिरां दुवार बियाबाव बिपिएफ दोलोआ लाथिख' जानो थांगासिनो दं नामा? गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबहैनायखौ सानफ्रोमबो नुनो मोनबाय थानाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया मंगलबाराव चिरां जिल्लानि सोनाब सालबारि गामिनि बिपिएफ दोलोनि सा 28 मददगिरि सोद्रोमाफोरा इएम रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबहैनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों बिपिएफनि 28 मददगिरि सोद्रोमाफोरा इउपिपिएलनि आथिखालाव मावबाय थानाय हानि जेंनाफोरखौ सुस्रांना होनाय आरो इयुनाव मावनो लानाय थांखिफोरखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव हाबहैदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला बिजिनियाव खुंजानाय जयनिं हाबाफारियावबो बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव बिपिएफ आरो जिएसपिनि गासै सा 80निबो बारा दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयेन जाफैदों होनना प्रमद बर'नि समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय जादों। फैबाय थानाय 2025 बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि बबे मोनसे राजखान्थि हान्जाया बिटिसिखौ दखल खालामनो हागोन? नोंथाङा कमेन्ट खालामदो। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव फिन खनसेबाव हाथियार बोखांनायनि खौरां। बिटिआरनि मोनसे गोदान उदखारि हान्जा महरै नुजाथिनायनि आगाना सुबुंफोरखौ गिखांहोदों। क'क्राझार चिरां हाग्रानिफ्राय फिन आरोबाव गोदान बेरेखा हान्जा दानो नागिरनाय सा 20 लाइमोनफोरखौ पुलिसआ हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला क'क्राझार चिरांनि गुदु हाग्रायाव मोनसे मख'जाथाव अपारेसनाव रैखाथि हान्जाया जाफुंसारै मोनसे जोनोम जागोदान उदखारि हान्जाखौ होबथादोंमोन आरो सिफायदोंमोन, जाय थांनाय 3-4 दाननिफ्राय सिखावै जोनोम जागासिनो दंमोन। बाङाइसिनाव सा 20 लाइमोन सुबुंफोर थानाय मोनसे हान्जाखौ बिबानगिरिफोरजों दैदेनजानाय गोबां सावरायलायनायनि उनाव गावसोरनि बिग्रायारि हाबिलाफोरखौ नागारनो आरो गावसोरनि हाथियारफोरखौ गथायनो थाखाय राजि खालामनाय जादोंमोन। बोखांनो हानाय हाथियारफोरनि दोनथुमसालियाव मोनद' अट'मेटिक राइफल, 2 सिंगेल शट राइफल, 2 पिस्तलजों लोगोसे मेगजिन, 4 नं 36 गोजौ बेरफ्रुग्रा ग्रेनेड, 54 राउन्ड एके राइफल गुलि आरो 9 राउन्ड पिस्तल गुलिफोर दंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला मंगलबाराव क'क्राझार जिल्लानि जिल्ला पुलिस बिबानगिरिनि मावख' अडिट'रियामाव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस सामलायगिरि पृथ्वीराज राजख'वाया बुङो दि सा 20 लाइमोनफोरनि मोनसे हान्जाया थांनाय 3-4 दाननिफ्रायनो क'क्राझार चिरां सिमा हाग्रा ओनसोलाव मोनसे गोदान उदखारि हान्जा दानो नाजागासिनो दंमोन। बे सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव क'क्राझार पुलिसआ समबारनि मोनायाव क'क्राझार चिरां सिमायाव थानाय हाग्रानिफ्राय हाथियारजों लोगोसे हान्जाखौ दिहुननो हादोंमोन। हान्जाया पुलिसनि आखायाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद जमा खालामदोंमोन। गोदान उदखारि हान्जा बेखेवनायनि आन्दोआव माबाफोर हेफाजाब दं नामा आरो सोरबा रांखान्थियारि मदद खालामदों नामा बेखौ नायबिजिरनायनि सिङाव लाबोनाय जागोन होनना सोंथि सोंनाय जागोन होननानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस सामलायगिरि पृथ्वीराज राजख'वाया बुङो दि जुदि सोरबा 20नि अनगा गुबुन लोब्बा थायोब्ला बेखौबो नायबिजिरनायनि सिङाव लाबोनाय जागोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि गोदान उदखारि हान्जाखौ बेखेवनो लुबैनाय सोद्रोमाफोरजों गथायनाय हाथियारफोरा जाबाय फारियै अट'मेटिक राइफल 6, सिंगेल शट राइफल 4, मेगजिनजों लोगोसे पिस्तल, एचसि ग्रेनेड 5, एके राइफल 54 गोथां गुलि आरो पिस्तलनि 9 गोथां गुलि। थामथि खौराङाव दङ आसामाव मोननै बिफानाव 1127 गोदान साख्रिनि थिसनथाइ बिलाइ रानना होदों। आसामनि सिएम ड हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंजानाय मोनसे मख'जाथाव थिसनथाइ फोरबोआव बाहागो लादोंमोन।
बे हाबाफारिया मोननै गाहाय बिबानफोर डिपार्टमेन्ट अफ पाब्लिक वार्कस आरो डिपार्टमेन्ट अफ मेडिकेल एडुकेसन एन्ड रिसार्च बिफानाव सा 1127 बिनायसाफोरनो थिसनथाइ लाइजाम राननायखौ दिन्थियो। बे फोरबोआव डिपार्टमेन्ट अफ पाब्लिक वार्कस बिफानाव मासिफोरनि थाखाय 266 थिसनथाइ लाइजाम आरो डिपार्टमेन्ट अफ मेडिकेल एडुकेसन एन्ड रिसार्च बिफाननि थाखाय 861 थिसनथाइ लाइजाम हरनाय जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैयानि राननायजों आसाम सोरखारा आथिखालाव गासै 99,097 सुबुंफोरखौ थिसनथाइ होदों, जाय 1 लाख थिसननायनि थांखिनि खाथियाव सौहैबाय। गिबि मन्थ्रि शर्माया गोदान थिसनजानाय सुबुंफोरखौ बरायदों आरो रायजोनि जौगाथायखौ सालायनायाव बिसोरनि बिफावनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बिथाङा फैगौ दानसिमाव 1 लाख थिसनथाइखौ फोजोबनो सरकारनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन, जेराव थाबैनो उफ्रा 50,000 मासिफोरखौ आबुं खालामनाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव मोननै गुबुन गुबुन ड्राग्स अपारेशनाव नंखाय खौरांगिरिखौ ड्राग्सजों हमदों। स्पेशेल टास्क फर्स आसामनि STFआ फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै मोनसे जाफुंसार अपारेशनाव मंगलबारखालि गुवाहाटीआव सासे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमदोंमोन आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखा मुवाफोर बोखांनो हादोंमोन। STFआ सिखाव सुलुंनि बिथाजों सं दाननानै पानबाजार पुलिस थानानि सिङाव थानाय गुवाहाटी रेलवे स्टेशननि कार पार्किं ग्राउन्डआव सिग्रोमनाय खालामो आरो गासै 34 ग्राम गिलिरनि हेर'इननि मोन 27 कन्टेनारफोरखौ जब्द खालामो। हमजानाय फालांगिरिखौ धुबरी जिल्लानि गल'गन्जनि थागिबि 28 बोसोर बैसोनि अफसना खातुन उर्फे टुलु होनना सिनायथि होदों, जायनाव ड्राग्स आरो गंसे मबाइल फन मोननाय जादोंमोन। बे समावनो मोनसे गुबुन अपारेशनाव आसाम पुलिसआ सासे नंखाय खौरांगिरिजों लोगोसे 2 सुबुंखौ खायो आरो बै सानखालिनो नगावनि कुसुवायाव गं 30 ड्राग्सजों बुंफबनाय कन्टेनार जब्द खालामो। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ दुलाल हुसैन होनना मिथिनाय जादोंमोन, जाय मोनसे नंखाय पर्टेलनि खौरांगिरि महरै सिनायथि होदोंमोन, आरो आब्दुल मालेक, जायखौबो हमनानै लानाय जादोंमोन। बाथि खौराङाव दङ मणिपुराव मोन 8 आफादफोरा उदांस्रि सानाव आबुं बन्द फोसावदों। मणिपुराव मोन 8 होबथाजानाय आफादफोरा जुथायै फैगौ 15 आगस्तखालि उदांस्रि सान फालिनायखौ नेवसिगारनो फोसावदों आरो रायजोनाङै बन्द खालामनो खावलायदों। मोन 6 होबथाजानाय आफादफोरनि फसंथान खरखमजों लोगोसे बे आफादफोरा सरासनस्रा सुबुंफोरखौ उदांस्रि साननि हाबाफारिफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थानो सांग्रांथि होदों। रिपर्टनि बायदियैब्ला खरखमा 15 आगस्तखालि फुंनि 1 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6:30 रिंगासिम आबुं बन्द हांख्रायदों। बेराफारसेथिं ससियेलिस्ट रिभलुसनारि पार्टिआ 15 आगस्तखालि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम बन्द फोसावो। एलायन्स फर ससियेलिस्ट इउनिटि कालिपाकआबो 15 आगस्तखालि रायजोनाङै आबुङै बन्द फोसावदों, जेराव गोसोम फिरफिला बिरहोनो आरो बे सानखालि गोसोम सान महरै फालिनो खावलायदों। आफादफोरा मणिपुराव गोख्रों हिंसा आरो दुंहाव थासारिनि जाहोन महरै बेखौ खालामगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रैखाथि हान्जाया रायजोआव जाहाथे जेबो गिदिर जेंना सोमजिया आरो उदांस्रि साननि हाबाफारियाव सुबुंफोरा रैखाथियै थायो, बेखौ रोखा खालामनो थाखाय थासारिखौ नोजोर लाखिगासिनो। द'थि खौराङाव दङ आखाइ इसान दारिमिनखौ जौगाहोनाय, चिराङाव फोरोंथाय हाबाफारि बेखेवदों। दोरोङारि हेन्डलुम आदबफोरखौ संरैखा खालामनो आरो जौगाहोनो थाखाय सरकारनि रादाय होनायखौ बुंफिननानै मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया मैया चिरांनि मोनथाम क्लास्टाराव जाक्वार्ड हेन्डलुम उइभिंआव थाग्रा नङै फोरोंथाय हाबाफारि बेखेवदों। बेफोर जाबाय उत्तर बुरिखामार हेन्डलुम क्लास्टार चिरां, गाम्बारि सिख्ला हेन्डलुम क्लास्टार चिरां, मनश्री हेन्डलुम क्लास्टार चिरां। उत्तर बुरिखामार, गाम्बारि सिख्ला आरो मानश्री हेन्डलुम क्लास्टारफोराव खुंजानाय बे हाबाफारिनि थांखिया जौगा 18 आदब, दिहुनथाय जौगाथाय आरो जेक्वार्ड मावफुंनायाव जायगायारि सि दाग्राफोरनि रोंग'थिखौ बांहोनाय।
उत्तर बुरिखामार, गाम्बारि सिख्ला आरो मानसश्री हेन्डलुम क्लास्टारफोराव खुंजानाय बे हाबाफारिनि थांखिया जौगा जिदाइन आदब, दिहुनथाइ जौगाथाय आरो जेकवार्ड मावफुंनायाव जायगायारि सि दाग्राफोरनि रोंग'थिखौ बांहोनाय होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव दिजेन्द्र कछारी आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि काउन्सिल गाहायजों लोगोसे बिटिआर सरकारनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। द'थि खौराङाव दङ बिटिआरनि चिरां आरो तामुलपुराव हर घर तिरंगा रेली आरो जात्रा खालामदों। भारतनि 78थि उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै मैया एमपि जयन्त बसुमतारीया चिरां जिल्ला कमिसनार काजलगावनि मावख'निफ्राय हर घर तिरंगा बाइक रेलीखौ फिरफिला जांख्रिनानै बेखेवदों। एमपिआ हादोर अनफावरि आरो हायुंआरि गोग्गानायखौ बांहोनानै फ्रेन्डशिप कमिउनिटि हल काजलगावनिफ्राय हर घर तिरंगा जात्रा 2024 खौ बेखेवदोंमोन। बे हाबाफारियाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, जिल्ला कमिसनार पि बिजया भास्कर रेड्डी, पुलिस सामलायगिरि अक्षत गार्ग आरो गोबां हादोर अनफावरि नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिफोरनि थांखिया नोगोरारिफोरखौ गावसोरनि न'आव हायुंआरि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय थुलुंगा होनाय, गासै हादोराव खौसेथि आरो हादोर अनफावरि सानस्रिखौ बांहोनाय होनना खौराङाव मोननाय जादों। बेराफारसेथिं खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला तामुलपुरावबो हर घर तिरंगा साइकेल रेली खुंफुंदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खावलायनायखौ बोजबनानै एमएलए जलेन दैमारीया जिल्ला खुंथायनि बानजायनायाव तामुलपुर गोजौसिन गेजेर फरायसालिनिफ्राय घाग्रा चौकसिम हर घर तिरंगा साइकेल रेलीखौ फिरफिला दिन्थिनानै जागायजेन्दों। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्सनाव होनाय जादों।